गथ'फोरनो टिफिन हरबाथाय माने मोनानिफ्रायनो प्लेनिं जाखायो आरो मा हरनो गाबोन फुङाव सिखारग्रोमोना मा संनानै माने रेडि खालामनानै हरनो बिसोरनि थाखाय बिराद माने जोंनि थाखाय बिराद टास्क आरो गिदिर मोनसे चेलेन्ज। थ' आंबो हरावनो नै प्लेनिं खालामखानाय हिसाबै बेवहाय ग्रिन मुं दालखौ सोमनानै दोनबाय फुरा हरसे। मानोना सोरांनाय लोगो लोगो फुङावनो सिखारनानै रेडि खालामनांगौना, नङाबा हास्लाबथारा आरो। आजिखालि स्कुलफ्राबो ओरैबायदि फुं फुंना माने 7, 7:30नि गेजेरावनो माने फुरा रेडि जानानै थांखानांगौ। बिराद माने खस्थ' जायो आरो बिमाफोरनि थाखाय। ग्रिन मुं दालखौ सुनानै लाबाय आङो सोरांनानै, माने बेवहाय जिरा, सामब्राम गुफुर, हाइजें गासिबो मिक्स खालामनानै दै एसे एड खालामनानै बेखौ मिक्सार ग्राइन्डाराव मोनसे स्मुथ पेस्ट बायदि खालामनानै लाबाय आरो आङो। नोंथांमोना एसे माने गथा गथा थाबाबो अरजाया आरो, आं एकदम स्मुथ पेस्ट खालामथारबाय। ओमफ्राय दा बेवहाय एसे संख्रि मिक्स खालामनोसै जेसेबां नांगौ। माबाफोर मस्ला एड खालामबावनोबा नोंथांमोना हायो, आं सिम्पोलैनो दोनबाय आरो। ओमफ्राय दुन्दियाफोरबो एड खालामदेरनो हायो, आं खालामाखिसै। दा बेवहाय ब्राउन ब्रेड लाबाय आङो, मोनसे थावाखौ गरम खालामनानै दोनखानोसै। ओमफ्राय खुरैयाव टमेट' केटसाप रेडि खालामना लाखादोंमोन। मोननैबो साइडआवहाय ब्रेडआव आङो टमेट' केटसापखौ फुननानै लाबाय। ओमफ्राय बे मोननैबो ब्रेडआवहाय आङो चिज, स्लाइस चिज दंमोन आंनाव, बेखौहाय बेबायदि रेडि खालामनानै लाखाबाय। थावाया बिराद गरम जाबाय, बेवहाय थाव ग्रिस खालामनानै लाबाय आङो। ओमफ्राय आङो बे मुं दालिनि पेस्ट खालामना लानाया बेखौ बेबायदि होबाय। ओमफ्राय आङो ट्राइ खालामबाय माने ब्रेडनि शेपआवहाय बेखौहाय स्प्रेड खालामनो, एसे रेक्टेंगोल टाइपआवहाय जेसेबां हायो खालामबाय आरो। बांद्राय गिदिरबो स्प्रेड खालामाखिसै आङो। थाव एसे ड्रिजेल खालामनानै दसे खोबहाबनानै बेखौ बेबायदि माने सावबाय बेलथाय बेलथाय मोननैबो साइडजोंहाय माने सावबाय। नोंथांमोना बाटार नङाबा घिबो एड खालामनो हायो। आङो नर्मेल माने थावखौनो होबाय। मोननैबो साइडजों मोजाङै बेलथाय बेलथाय सावबाय। ओमफ्राय दसेनो जायो दै बे, एफाग्राब माने टाइम लानाय टिफिन माने नङा बे, नोंथांमोना इजिलि सावनानै हरनो हायो। ओमफ्राय बै ब्रेड रेडि खालामना लानायखौ आङो थावायाव दोनबाय। बेनि सायाव बे मुं दालिनि सावना लानाया बेखौ हरबाय। बेनि सायावहाय आङो आरोबाव बै मोनसे ब्रेड रेडि खालामना लानाया बेखौ हरबाय। दा मोननैबो साइडआव आङो एसे एसे बाटार फुननानै बेखौहाय सावनोसै, एवनोसै। ओमफ्राय चिज माने मेल्ट जाजासे आरो चिजआ गलिजासे। जोबोद थाबनो जायो, नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन। गथ'फ्राबो बिराद गोथाव मोनदों। आंनाथ' फिसाजोआ माने स्कुलनिफ्राय फैनानै आरोबाव बिफैबावदों आरो, जालांनायाबो बेखौनो जालांदों। टिफिनावबो हरदों आङो। ओमफ्राय फुरा फिनिस जाना फैखादों आरो। आङो मोनथाम पिसेस हरदों। ओमफ्राय नुबायना बेसेबां मथा, माने फुरा उदै बुंजासे टिफिनखा आरो। ओमफ्राय मोनसेबो माने बिसोरो गारनानै फैया बा लाबोफिना आरो। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन, नोंसोरबो जानो हायो। आंबो ट्राइ खालामदोंमोन, गोथावथार। नेक्स्ट डेयावबो जोङो जाबावदोंसो।